guys, welcome back to the Any Vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडिअ। ओमफ्राय दिनै 9 माइलाव दंफैनाय। मैया मोनफैबाय आं गुवाहाटी न'निफ्राय। ओमफ्राय गारि लांनो फैदों दिनै। बै खाथियावनो बियार फेक्ट्रि दं, बेहायनो दङ गारिया। बर'ना लांसै दा बेट्रिनि प्रब्लेम जागासिनो, माने बेट्रिखौ हरबाय होनो, ओमफ्राय जोंना बुङो लाङाखै मेनेजारा। मेनेजारजों आंजों फैदों, मेनेजारा दं बै सिगाङाव। लोगोफोर बेनो जाबाय गुवाहाटी 9 माइल 9 माइल। আজি গাড়ি পাব জানো? গাড়িটো লৈ যাব পাৰিব আজি? পাৰিব জানো? শেষ माबायदि हालोद नै गारिया हमथानानैसो सालायदों लुकिं ग्लासखौ नै 5 किल'मिटार थांनांगौ बेनिफ्राय खस्थ' मस्थ' थांसै। कम्पानियाव गारि सोनानै दोनबाथाय नै ड्राइभार गैयाबा माबायदि हालोद खालामनानै दोनजोबो। बेटारिबा अबाव माबा अबाव खुनुरुखुमसो स्टार्ट खालामना लाबोबाय, बेटारिबो गैयामोन, चार्जिं गैया दाबो। दस्रानि टार्मिनेटर लगायनानै दस्रा बेटारिजों सापर्ट होनानैसो स्टार्ट खालामनानै लाबोदों। फुरा रिस्ट'र खालामजोबनांगौ दा गारिया, हालोद गाज्रि नै। लुकिं ग्लासआ ओरैनाबो खुनुरुखुमसो थाबथानानै दं, दा थावबो गैया एसेबो। बन्द' जाबाथाय गैला आरो। दाख्लै मोनायाव स्टारिं गाज्रि जाबाबो जा खस्थ' मोनफैदोंना आं बे 32 फुटखौ लाबोबा। खस्थ' गारि मोनथारोलै, लुकिं ग्लास गैया मा गैया। ओरैनाबो खुनुरुखुमसो नुहुरो, साखाखौल' नुहुरखायो। गारि सोब्र'ना लाफैबाथाय सेस जेबो नुखाया। गारि फिसाफ्रा सोब्र'लाबायोना, खर' सोब्र'लाबायनानै दोनो ट्राफिक जाबाथाय। गारियालाय मोजां, इन्जिनफ्रा थिगैनो साउन्ड जागासिनो। क्लाच, एक्सेलेरेटर, ब्रेकफ्रा बिराद मोजां, गारि फिसानि बायदि गुरै। बै गंसेयासो गोराथारमोन, बेया गुरै मोजांथार। लासै 4 नम्बराव होनानै ओंखारगासिनो हाजोनिफ्राय। बन्द' जाबाथाय सेस जागोन ना, बुरजा गियाराव ओंखारबा, अबेबा इमारजेन्सि ब्रेक गानांबा। जामथ' गैया बेयाव, बै खान्दाफारायावसो जाम जाहैगोन। थाव सोबाय 5000नि बेवानो। बिराद गरमखा गुवाहाटीयाव दिनै, बांसिनथार मैयानिफ्रायबो। मैयाथ' थाबायबोनायाव आयौ खामनाय बायदि मोनखादों, मोदोमफ्रा खामजोब्बाय, एलार्जि ओंखारजोबलायदों गरमनि थाखायनो। आधा घन्टा जाबाय नांथानानै दं नै। बे मोनहांआवसो बिदि जायो, बेयाव लामा गुसेबना, ओमफ्राय बाव सिङाव ट्रेन्सपर्ट दङ कम्पानि, ओमफ्राय बेयाव माल आनलड जायो, लडिं जायो। दा बाहाय जाम जाना दं नै, आधा घन्टा जाबाय। सारैनो दं गारिया, बन्द' खालामबाथाय गैला सेस। उनजोंबो जाम जाजोब्बाय। गारि फिसाफ्रानो फैनानै ओरै लामा दं नंनानै फैबाय थायो गारि फिसाफ्रा। फाइनालि मोनफैबाय नै टायार दखानाव। टायार एकदम टायार बानायनांगौ, ओमफ्राय इलेक्ट्रनिकनि खामानि दं, इलेक्ट्रिकनि फांखा सांखा लागायनांगौ। माखौ बानायनो हायो दिनै नायनोसै। स्टारिंआबो एसे गोरा, माने स्टारिंआ एसे फुल दानोबा गोरा जायो। स्टारिंखौबो एसे बानायनांगोन। नैबेजों माबेबा गदों नै, इन्जिन अइल ना मा जाखो। ओमफ्राय बाव मा जनानै दं नै, मिस्ट्रि लेंहरबासो मिन्थिसिगोन। सेस खागथाबलाबायनासो दंजोबो नै। बावनो पार्किं खालामबाय, जायखिया गोलोमफ्रुजोब्बाय, ओंखाम उखैनायाबो जाला, बेंब्रां जाजोब्बाय। ओमफ्राय आखाइयाबो नै साबिफ्रा दांबानो नांजोबो आरो मैला माराम। नायलाय माबायदि हाद्रि। ओंखाम जानानै लागोरनि र', अखाबो हाहां जादों नै। बानायनाय अखा हाबाथाय सेस टायार सायार बानायनांगौ ना, एसे दिगदार जासिगोन। ओरै ड्रेना बिराद डिस्टार्बलै, ओरै ओंखाम जानायाव मोनामो बिरादनो। उफाय गैया, बे खाथियाव बिदिनो गोजा हटेला गासिबो। दाख्लैबाव बाना जानायनिफ्रायनो बेखौ खोबफिनाखै। फाइनालि जेक लागायबाय। नैबे टायारा पामचार सिंनिया बै थिगैनो दङ, हावा चेक खालामजोबनोसै गासिबो। नैबे हाफ हुइल सिल जिनानै दं नै उननिया, आगदा साइडनिया। बार अखा फैबाय, बार अखा, खामानि जायाखिसै दिनै, मावनो हायासै एसेबो। जेकखौ बख'फिनबायसो टायार खुंखानायखौ, गाबोनसो जासिगोन लोगोफोर। नेक्स्ट दिनाव बिराद बार अखा फैबाय, खामानि मावनो हायासै। फाइनाली ইঞ্জিন অয়েল কেইটা মোবাই কিমান বছৰ হ'ল বোলে মোবাইল চেঞ্জ নকৰাটো? 1 বছৰ পাৰ হৈছে। 1 বছৰ পাৰ হৈছে না? তাৰ আগতে কৰিব লাগে। তাৰ আগত এই মিস্ত্ৰী ভাই অকল কৰি আছে না। ইঞ্জিন অয়েল सोलायखानोसै दिनै, बिराद अखा हादोंमोन, दा अखाया नागारथ'बाय। दैफ्रा थिगैनो दङ, दासो चेक खालामदोंमोन दैया। ओमफ्राय हरनाबो नै फिसासो, माने सिटि हरन, गिदिर लगायनो मोना दा गुवाहाटीयाव, डाइरेक्ट सालानखा 10,000। दैफ्रा थिगैनो दं। ओमफ्राय दा इन्जिन अइल सोलायगासिनो। ओमफ्राय स्टारिं पाम्प बानायदों, स्टारिंआ गोरामोन नालाय पुरा लिक जाजोबदोंमोन स्टारिं अइला। ओमफ्राय दा पाम्प माबाबाय, बानायबाय, दा स्टारिंनि खामानिया जोबसिगोन, ओमफ्राय मबिल सोलायनोसै आरो। हे गाइस, गुड मर्निं। दिनै नेक्स्ट दिन। ओमफ्राय आरो फार्स्टआवनो दिनै हाफ्सफोरखौ ग्रिसिं खालामजोबगोन पुरा।
हाफ्स ग्रिसिं खालामनायनि उनाव माखासे वेरिंनि खामानि दं बेखौ मावजोबनोसै ओमफ्राय पार्टिफ्रावबो माफ्रावबो फुरा ग्रिसिं खालामजोबनांगौ मेनेजारा जेक गोदान लायनो थांदों जेक गैयाना ओमफ्राय बेफोर फुरुंनानै दोनजोबखाबाय मैया मेसिनजों एसेल' टाइट होनानै दोनदों दा जेक लगायनानै मोनसे साखा ग्रिसिं खालामजोबगोन हाफ्सफोरखौ दै दंमोनबाना बेफोरखौ फुरा साफा खालामनो हागौमोन खेबसे मेसिनाव सोनायमोनबा फुरा गोदान नुगौमोन आरो बेफोरखौ माने हा गोजायाव खारबाथाय बिदि नांबाथाय बिदि लेथ्रा जायोलै बाव जोंना बडियाव गिदिर श्री कृष्ण लिरनाय दंखायो नोंथांमोनहा मालाबाफोर लामाफ्राव नुयोबा रायदावबानो जाबाय কি চলাইছে রাবাদা ভাই কি করবি দুঃখর কপাল 200 টাকা দুঃখর কপাল ভাই এটা মানে মজবুরি কি করবি নতুন নতুন টায়ার লাগাবো মানে আগত এই নতুন জুতা পাই গেল আর না बेबो जोंनि कम्पानिनि टायार गोदान लागायगोन दिनै 32 फुट गोलाव बल रेंज लांफैदों आं नै जेक गोदाना नै बेनो 35 टननिल' हरबाय लडाथ' बारा जायाखै नालाय हालखा लड जायो ओमफ्राय 35 टननिजोंबो खामानि जागोन बायदि मोनदां फिसाद्राय मोनो होमबाबो वा 75 टनफोरबा मोजां जागौमोन एसे हालखाद्राय नुयो नै फाइनालि खुलिजोब्बाय जोंना दा एक्सेल बख'बाय एक्सेल बख'नानै हाफ्सखौ ग्रिसिं खालामनि नैबे एक्सेला नै गरम লাগা নাই গরম লাগছে নতুন জুতা পাবো আর কি টেনশন নতুন জুতা পাবো না নতুন টায়ার পাবো মজাকে চালাবে আর না হাফসা নেই ब्रेक सुआबो जाला नै गोदान लायनो थांबाय गोजौनि ट्रिपालाबो नै जिनानै दङ ट्रिपाल गोदान लागायनांसिगोन दै हाबबाथाय बिराद दाय आरोना कम्पानिफोरनो माने मालफ्रा सियोबा कार्टन मोनसेयावनो 5-6 हाजारनि दङ नालाय बिराद लस जायो बिसिम सफैनांगौ ट्रिपाला दा दै हाबदों एसे हाबनाया बेजों हाबाखै खिन्थु गोजौजों बबेबा नैबेजों लिक दङ मैया अखाया सानजानिफ्राय फैदों नालाय ओरैजों फुरा बार बुसोमनानै सिंजों हाबदों अखा गोजौनिफ्राय गोलैबायना फनानै सिंजों थांबाय डिसप्लेया माला हाबावगोन दाबो खबसेबो हाया नै खब्रै साखा हाफ्स ग्रिसिं खालामनांगौ खेबसेनो मोननै खामानि जानांगौ आरो होमबासो जायो सासेल' मावगासिनो आरो बेबो थांलायबाय नै अबा माल लायनो फारसेथिं सासे मावोबा थाब जायो आरो दिगाबो मोनसेल' जाहैबायना बैयाव मोनसे गारि पाम्पचार बानायगासिनो टायार गोदान नै दासो खबसे हादों खबसे आरो बाहाय फिटिं खालामनांगौ दंबावो बेखौ सोबा बै जेक मोनसेखौ मोनबोगोन आरो माबायदि हालोद जानानै दं नै बेमा सेमा सोंजोबनानै दं सिङाव बेयावनो दोनसोबाय थायो आरो बियारखौ जौ गारि मालाय सोलिखायोना जौ गारिया लेथ्राबाबो सोलियो मानसिफ्रा मोनलोंनांगौ होननाय जायोना ओरैबायदि लेथ्रा जानानै दं नै राबादानि गारिखौ स्टार्ट खालामनानै हावा थिखोदों बेनि गारिखौ बारनानै बायहेरायाव थिनहरगोनसै गारिया जिरायबाय थानाय जायोना टायार गोदान लागायदों दा ब्रेक एडजास्ट खालामनो नागिरदों मिस्टिया आंनिखौ बानायनाया बाव फैनानै ब्रेक एडजास्ट खालामफैगोन दा हावा गैयामोन नालाय हावा थिखोदों एसे केबिना बरिया नै बेनाबो केबिना बानायफिनदों सिगां माने अखा सेरनायनि मोजां साजायफिनबाय गियार लेभारा नायबावनो 100 लिटारा नाय माबायदि खागथाबनानै सालायदों आरो क्लाचा गारि फिसानिसो क्लाचा मा जगार खालामनानै सालायनांगौ जायो इन्डियानि ट्राकफोरखौ ओरै फारसेना जाबाय हाफ्स ग्रिसिं खालामनाया दाना ओरैनि नै एक्सेलखौ बख'ग्रोनांबाय बैजों सोफिनबाबो हाबाखैमोन एक्सेला बेखौ एसे बख'नानैसो बैथिंनो हाबबोबाय आरो मा प्रब्लेम जाहैबाय सिङाव दा लाइटनि खामानिबो मावसै नै बे जोङो नैबे गाज्रि बेबो जोङो आं बुंदोंमोन आरो ना नै बाहाय मोनसे इन्डिकेटर लगायनो माने गारि फिसाफ्रा जानला मोनला सोब्रयना गेजेराव थाबाथाय इन्डिकेटरा उनाव मोनसे ओमफ्राय नैबे सिगाङाव मोनसेल' दङ माने गेजेराव हाबनानै लाबाथाय नुस'ना आरो ना सिगनाल होबा राइट लेफ्टआव बेनो आं सानदोंमोन नैबेयाव माबायाव मोनसे इन्डिकेटर लगायनो होननानै ब्लिंक खालामग्रा दा नै ब्रेक शु लगायगासिनो फांखा सफैबाय बावसो लागायबाय नै आंनो साइडआवसो नांगौमोन बावनो लगायना होबाय मिस्ट्रिया उफाय गैया चार्जार लगायबाय ओमफ्राय बाखि नै सिङाव माबायदि हालोदा सेसका खास्रा उननिया कमप्लिट जाजोब्बाय ग्रिसिंआ पुरा साखा लगायजोब्बाय ओरैनियाबो हरैनियाबो जाजोब्बाय दाना सिगांनिल'सै सिगांना ओरै आगदानिखौ मावग्रोगासिनो दा ब्रेक शु सोलायगोन सिगांनिखौबो बैथिंनिखौ हाबा ओरैनिखौ खालामसै आरो दा बेटारि चार्जिं होनानै लाबोबाय नै बेटारिखौ गोदानसो मोनगोन नंदोंमोन गोजामसो बेखौनो बानायनानै लाबोबाय नैबे केबखौ ओमफ्राय नैबाव नै हालोदा नायदो जिजोब्बाय बेयाव एसिड गोलैनानै मा गुरै जानानै दा नैबे थखथाखौ बेयाव बहायनांसिगोन माथो खालामनो खस्थ' मस्थ' सोलायथ'नोसै बेसे गोबाव सलायनो हायो सलायनानै नायनोसै बे गारिखौ गाइस फाइनालि साखानि हाफ्स ग्रिसिं बायदिसिना ओमफ्राय मबिल चेन्ज गासिबो क्लियार जाजोब्बाय दा फिसा फिसौ खामानि दंबावो गाबोन जासिगोन दिनैहाय हाजोबासै मोनाबाय नै बिरादनो ओमफ्राय बेटारि सेटारि लगायजोब्बाय दा स्टार्ट खालामनानै दं गारिया
ओमफ्राय लुकिं ग्लासाबो बे गाहायाव नायग्राखौ लगायबावनांगौ बे थाबावबाय गाबोन जासिगोन बियो ओमफ्राय साइडनिया लगायजोब्बाय नैबाव ग्लास गोदान होबाय माने मोजां नुनायनि क्लियार नुनायनि ओमफ्राय माखासे माने 90%आनो जाजोब्बाय आरो खामानिया दा माखासे थावबाय दै सोलायनांगौ गाबोन जासिगोन बियो लाइटनि खामानियाबो जाजोब्बाय नै बाहाय मोनसे इन्डिकेटर लगायदों माने गुवाहाटियाव ओरैबायदि घटना जाबाय थायो ओरै आखिजों सोनानै लायो ओमफ्राय जोंहा नुहराना ओमफ्राय ओरै लेफ्ट इन्डिकेटर होआखै मायाखै नोंसिना इन्डिकेटर गैयाबा मिथिया माया होनो आरो बेखायनो बाव होदों आं थ' माने जाहाथे इन्डिकेटरखौ दाय हमा आरो बिसोरो थ' गोमोसो जानांगौ बाहाय गोजा जाबाय कालारा बे गोमो कालारखौ मोनाखै माने इन्डिकेटरा गोमो जाजोबनांगौ बिदि ओमफ्राय कालारा गोजा जाबाय अरजाला एडजास्ट खालामनांगौ जायो इन्डियानि ट्राकबाथाय माथोबाव ओरैजाय गासिबो क्लियार जोब सिङावबो साफा खालामजोब्बाय ओमफ्राय गाबोन बे ट्रिपालनि खामानि दंबावो आरो ट्रिपाल गोदान लागायगोन ओरैजायनाबो लाइटआ क्लियार जोब बिथिंबो नै इन्डिकेटरा गोथांसो जाबाय बेजों गोमो जानांगौमोन गोथां ब्लिंक जाबाय बेबायदि गोमो जानांगौ आरो इन्डिकेटरा गासिबो खामानिया जाजोब्बायानो 90% दिनै बिराद मेंनाय मोनबाय मानसियाबो लेथ्रा जाजोब्बाय गोसोम नांजोब्बाय एरसा आरो बेखौ साफा खालामबावनो मोनजोबाखै हास्लाबासै मोनागुलायबाय दुगैनोसै दा दुगैनानै गाबोन नायनोसै मा खालामबावनांगौ नैबाव मिरर होबावनांगौ माने गाहायजों नुग्रा बाहाय सोरबा ओरै खारबाय थानायावबो बारस'योना लासै खारबाय थानायाव दा गाहायनिखौ नायनो थाखायबो मोनसे मिरर वेल्डिं खालामगोन आरो बिनि मोननैखौ होजोब्बाय बाखि बाहाय मोननै सिटआव सिट कभार दङ बेखौ सुनो सेस्था खालामसै दैथ' गैखाया बाहायबो नै गियार कभार लागायबावनांगौ गाबोन माने गुदुं बार फैयोना बेजों नै बेजोंथ' फैजोबगोन अखायालाय सेराखै सेरनाया दाख्लै अखा बार फैनायाव माने सेराखै चेक खालामदोंमोन फांखायाबो बावनो लागायबाय आं साइडआवसो लागायनो थिनदोंमोन बाहाय माने साइडआव लगायबा खोरखिजों बार गुसु एसे बोयो बाहायथ' बार फैग्रा गैयाना हे गाइस दा टाइम माने 8:56 जाबाय बेलासिनि ओमफ्राय ओंखाम जानानै फैबाय दासो बिराद मेंनाय मोनबाय उन्दुनोसै बेयावनो उन्दुनोसै दिनै अफिसावनो गारियाथ' उन्दुजाया बिराद लेथ्रा फोसाबनो हाबावाखैसै गाबोन फोसाबजोबनोसै क्लियार दा सिट कभार माबा माबिखौ सोमनानै दोनजोब्बाय आं नै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै गोलावद्राय जाबाय भिडिअआ बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लग भिडिअआव बाय बाय